हेलौ लोगोफोर, गुड मर्निं। खुलुमबाय। बिराद गोजांबाय नै, खोमफिबायबो। जों दुगैबाय दायो। जोङो आंनि सिगांनि भिडिअ नोंथांमोननो दिन्थिबाय, जोङो मैया मागो जाबाय। बेनिफ्राय दायो जोङो नै जोंनि मागोनि मेजि न'खौ सावनोसै। जोङो फुङावनो दुगैबाय, दुगैखांनानै दायो जोङो बेयाव मेजि न' जायगायाव फैबाय। जोङो दायो जों बेखौ सावनानै होनोसै। नोंथांमोना नायदो। फैबाय नैया, एबार जों मेजिखौ सावहैनोसै। नैया थफ्ला थफ्लि लाना फैबाय दुगैनो। ओइ नै जिबो लाबोखाबाय बियो। दायो जों मेजिखौ सावहैनोसै। मैया जों मागो जानाया देसालिबो लाखाबाय, लाखाबायना, रेडि ना? नोंलाय दुगैना दुगैया? दुगैगोन। दुगैगोन? अ। दा खिथिगोन, दुगैना खिथियाबा खिन्थु साबाय। दुगैना खिथियाबा दायो दा दुगैनांगोन। नै बिराद खुवा खोबदों नैया जोंनि मेजिया हनै। जों बेखौनो दा सावहैनोसै। ओइ दे दुगैदो, मागोनि न' सावनो दुगैदो दे। मागोनि दुगैबाय। हेपि मागो, हेपि मागो। आंखौ आंखौ। ओइ नै, ओइ नै, ओइ नै, सोरनि मोननिबे? जाबाय, दोनदो, जाबाय, दोनदो। खारदो, खारदो, खारदो। ओइ मेजिखौनो खारलांसै। होसो, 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 होसो। बिनो। नै जोंनि मेजि, बेखौ दायो जों सावना होनोसै। अ ओइ भितरनिफ्राय साव। हा नै खासे फैबाय नि। खामबाय ना? हो, प्लास्टिकखौ हो हनै। जोंनि मेजि खावनो गोनां जाबाय। गाबनो ओंखारजोब्बाय आङो। नै खामबाय नैया, एसे एसे खामहोलांबाय। वाव, खामबाय! खारदो, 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 खारदो। नै खामबाय मागोनि न'आ। मागो, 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 मागो। बेराखै रख। मा बेरायनो बेलाय? बेरा न'आनो। मागो, मागो, मागो। लागाव बङाइगाव मागो मागो आरो बानायबावगोन ने दादा? हा? आरो मा सायाव सायाव मोजां नुखादों ना? खामजोब्बाय। हेपि मागो। नै अनसुमैया दाबो जि जोमबाय थादों। नै नै अर सायनानै गोजांनानैबो गरम नांनानैबो नैया बेबो नै नै बि खुलिबाय, खासेया खुलिबाय। नै नै खासेया दाबो जि जोमगासिनो दं, कम्बल जोमगासिनो दङ। बियो मागो सावनो फैनाया इमानखिनि अर सायदों नैया, होमबाबो बियो कम्बल जोमगासिनो। नैया दख'नासो गानबावदों। हनै दख'ना, नै दख'ना गाननानै। 2 घन्टानि न'मोन बियो, 2 घन्टायाव दिहुननाय न'मोन बियो। नै जोब्बाय। 2 घन्टा दिहुननाय नङा। 2 घन्टायाव दिहुननाय नङा, 5 मिनिटावनो स्रां। आक्रमन, आक्रमन, हेपि मागो। हा? हेपि मागो। जोब्बाय निया। जों बेयावनो बनायफिनगोन दे न'। देग्लायनि मागोआ जोंनिया बेबायदि इन्जयजों थांबाय। फैगौ मागोआव नोंथांमोन बयखौबो लोगो मोनफिनगोन आरो जोंबो बेबायदिहाय मागो फालिनो हाथों। बयनिबो जिउआव फिन खेबसेबाव गोजोन खौसेथि, देरहानाय आरो जाफुंसारनाया फैथों। मागो दमासिनि गेजेरजों नोंथांमोन बयखौबो जों गोजोन हामग्लायनाय जासिहरबाय। नै जोंनि मागो जानाया बेयावनो जोब्बाय। बेनिफ्राय जों दिनै जिथु पुस मासनि 31 तारिख, जों बेयाव मागोनि न'खौ सावना होबाय। बेनिफ्राय जिथु गाबोन मागो दाननि 1 तारिख, 1 खालार, बेयाव जोङो माबायाव ओइ गावबा गावनि बाथौ मन्दिराव बा न'खरनि जिथु बाथौ थानसालि दङ, बाथौ मन्दिर दङ, स' बेयावहाय जोङो फुजा बावनोसै। फुजा बावनानै जोङो इसोरखौ सिबिनोसै। जिमानखिनि जोंनि गोदो मावबोनाय गेना गोरोन्थिफोर दङमोन, जोंनि बे माबानि गेजेरजों जों माबाजोब्बाय, सुद्रायजोब्बाय जोंनि बे फोथायनाय। दायो जोङो सावनानै होबायनिया जोब्बाय।